दालि ओंख्रिया मोनसे जोबोद कमन ओंख्रि। न'नि ओंखाम संग्रानिफ्राय लानानै हटेलफोराव दालि ओंख्रिखौ मोनो आरो बांसिनै मुसुर दालिनि ओंख्रिखौ मोननाय जायो। गोबां सुबुंफोरा नाथाय मुसुर दालिखौ जानो मोजां मोना आरो गोबां समावनो बेखौ सावस्रिनि थाखाय खहा गोनां होननानै मानिनानै लानाय जायो। नाथाय दिनै मुसुर दालिनि मुलाम्फाखौ मिथिनानै लानि। मुसुर दालिया प्रटिननि मोनसे पावार हाउस। बेखौ प्लान्ट बेस्ड प्रटिननि मोनसे धोनि फुंखा होनना मानिनाय जायो। मैगं थाइगंआरि आदार जाग्रा एबा निरामिस सुबुंफोरा दाउदै, बेदर आरो ना जानो हाया। बिसोरनि थाखाय मुसुर दालिया प्रटिननि गोनांथिखौ आबुं खालामो। आरोबाव गोबां मुलाम्फाफोर दं जायनि सोमोन्दै जों दिनै मिथिनानै लागोन। मुसुर दालियाव प्रिबाय'टिक फाइबार थायो जाय दोगोन खालामनायाव मदद खालामो आरो मोजां बेक्टेरियाखौबो बांहोयो जाय सुबुं सावस्रिनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बियो कलरेक्टल केन्सारनि खैफोदखौबो खम जाहोयो। जुदि नोंथाङा गोर्बोआव दं अब्ला बियो नोंथांनि गोर्बोआव थानाय गथ'नि जौगानायनि थाखाय जोबोद गोनांथार। मुसुर दालिया फलेट, आयरन आरो भिटामिन B1 जों बुंफबनाय जाय कलेस्ट्रलखौ बाङाइ खालामो आरो बेनि उनाव ब्लाड प्रेसार आरो हार्ट एटेकनि खैफोदखौबो बाङाइ खालामो। डायबेटिक बेरामिफोरा सानफ्रोमबो दालि जानांगौ मानोना मुसुर दालियाव ग्लाइसेमिक इन्डेक्सआ खम थानायनि जाहोनाव ब्लाड सुगारनि लेभेलखौ बाराया।